Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि एसएसपी इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आरो वान सेकेन्ड हेपि दिवाली। आङो नोंथांमोननि सिगाङाव संनाय भिडिअ लाबोयो एसे गोबावानो जाबायमोन, बेखायनो आङो ओरैनो सिम्पोल दिनैहाय दिवालीनि जेबोथ' बेदर फिसाथ' जानो हामखाया नालाय, नंखायनो आङो ओरैनो मा ओंख्रि सङो दिनैहाय मिरामिसावनो सिम्पोल मेनु बानायनानै बेखौनो नोंथांमोननि एसे देखायलांनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनि बायदिनो नायलांबाय थादो, अननानै शेयार खालामना होदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामलांदो। बेनो आरो ओमफ्राय आं भिडिअखौ थाब थाब लाबोनो सोलाबाखै, आं हानायखिनि थाब थाब लाबोनो नाजासिगोन दा। नै आंना मेगनाबो एसे माबा जादोंमोन ना, आजोनाय ना मा होनो बिदि जादोंमोन ना, दासो हामनो नागिरदों आरो मोनबाय आरो बुस्थुआ। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ, संनाय भिडिअखौ। संगोन नै थास' बिथ'रि, आइया बारियाव खाहैदोंमोन जोंना। नै थास' बिथ'रि संगोन आङो मिरामिस ओरैनो। लाइ भाजा, नै लाइथ' नङा मुला भाजा आरोना, थास' बिथ'रि ओंख्रि ओमफ्राय मुला भाजा। नोंथांमोनहा नायलांबाय थादो बेखिनिखौनो। अरदाबाव संगोन, बनखौ आरामहाय बिदि साजायनानै लाखाबाय। ओमफ्राय आं दा नै माबानोसै, आङो मा होनो साराय सुखांनानै अरखौ जरायनोसै। फाथो सेरनायाव अरदाबावसो अबेबा अबेबा ओंख्रिफोरखौ संनो आराम मोनो आं, एसे थास'फोरखौ। अरदाबाव संनाया गोथावसिन जायो दे लोगोफोर गेसनिख्रुइ, टेस्टआनो आलादा जाखायो जोंना बननिया। भिलेज लाइफ, दाथ' नै जोंना गोजां बोथोर जानोसैलाय ना, आं गेस सोनायखौ बन्द' खालामसै, अरदाबावनो संनोसैलाय। 6 मान्थ आं गेस सोथ'लाय नंला खोमादां। सिगाङावबो आङो बिदिनो खालामदोंमोन, गोजां बोथोर जोबजासिम आं गेस सोआखैमोन। माबायाव सोदोंमोन आङो, जुनावसो सोदोंमोन आङो, जुन ना जुलाइआवसो सोदोंमोन आं गेसखौ। ओमफ्राय एबारावहाय आं सोनांगौना सोनाङाथाय र' बोरायजों डिसिसन लानोसै, डिसकास खालामनानै रायज्लायनानै। बिनि उनाव बोराया मा बुङो, सोनो थिनबा सोनोसै, ओमफ्राय सोथ'नांला दे अरदाबावनो संनानै जाथ'दो होनबा अरदाबावनो संनानै जाथ'नोसैलाय। दा आङो साराय जानोसै, नै आरामसे सुनानै लाखाबायना। साराय जानबाय लोगोफोर। थावआवनो संख्रै, हालदै ओमफ्राय सामब्राम गोजा दरसे हानानै लाबाय। दानिया आङो थास'खौ हरनोसै। सोर सोर गोथाव मोनो थास' बिथ'राइ ओंख्रि, आंनो कमेन्टआव खोन्थाहरदे। आरो बयबो संनोथ' रोंजोबखायो रोंनाया, थेवबो बयनिबो संनाया आलदा आलदा जायोना। सोरबा सोरबा थाव होनानै जायानो, आं मिथिगौ थाव होनानैबो जाया। ओमफ्राय सोरबा सोरबा बिदिनो थाव सेरनानै जायो, सोरबा सोरबा खारैजोंबो जायोनो, बिदि आरोना। खोबनानै दोनथ'नोसै दा दसे। बिथ'रि आरामसे आं एवनानै लाबाय, बिदिनो खोबहाब खोबहाब खननै खनथामसो आराम एवनांगौ। आंना दा आराम जाबाय एवनाया। आं दा दै होगोन, दै गुदुंखौ हायोबा होदे नोंथांमोनहा, आंबो दै गुदुंखौनो होगोन। दै होबाय, गलियानो माथो।
ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय दा आं बे गोदौनायावनो आं गासिबो बानलु सामब्राम मस्ला मस्लि गासिखौबो होनांगौखिनिखौ होखाजोब्बाय मा होनांगौ नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ ओमफ्राय नैबे गेरेबखौ होनोसै आङो दाहाय सागं सानायाव गेब्लेफानायनि आरामनो गोखैया बेखौ होबाय आरो आं गेरेबखौ खोरदैबो होनो जागा जागा खामब्रेंगाबो होनो दा लोगोफोर आंना ओंख्रिया बिदि जाबाय आं सागं साबाय आरोना आं सागं सानायखौ खोन्थालायासै आं नोंथांमोननि सिगाङावनो खोन्थाखायो कि आंहा जेबो केमेरा हमनानै होग्रा मानसि गैया ओंखायनो गासैखौबो देखायजोबनो हाया आं बै माबा होदोंमोन ना खामब्रेंगा फिथाइ होदोंमोन ना गेरेब फिथाइ बेबो गेब्लेफाजोब्बाय आरो नै दसे उनावनो आंना ओंख्रिया मोनसिगोन बे आराम गोदौगासिनो दं आंना थास' बिथ'राइ ओंख्रिया मोनबाय लोगोफोर थास' बिथ'राइ ओंख्रिया जा गोथाव जासिगोन